बे नुथाया धेमाजि जिल्ला सिंनि भजुगाव खाथिनि 515 नं राजा लामा। बे लामाजों लखिमपुर, गगामुख, धेमाजि आरो डिब्रुगड़निफ्राय सानफ्रोमबो रोजा रोजा रायजो राजाफोरा हान्थियो। नाथाय जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव भजुगाव ओनसोलनि 515 नं राजा लामाया 1 फुटनिबो गोजौसिन दैजों लोमसावनानै दं। राजा लामायाव दै लोमसावनायनि थाखाय धेमाजि जिल्ला हान्थामेला बिफाना बे लामाजों 1 घन्टायाव 10 किल'मिटार गोख्रैथिजोंल' गारिफोरखौ खारनो बिथोन होदों। लोगोसेनो दैनि बिबाङा बारायबावोब्ला बे लामाजों गारि खारनायखौ बन्द' खालामनाय जागोन होनना धेमाजि जिल्ला हान्थामेला बिफाना फोरमायदों। गुबुन फारसेथिं भजुगाव ओनसोलनि 515 नं राजा लामायाव दै लोमसावनायजों लोगोसे बे ओनसोलनि दासिम गं 15निबो बांसिन गामिफोरा दैजों लोमजानानै दं। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि। सापागुरिनि बेंटल गेटआव आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर' थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर' थेरापि होनाय मोनसे थेरापिस्टखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सियाटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'लामायनो फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जायाखैमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय, आं मोजां थाबायनो हाबाय।